hakaham yapari sintini TYPC ni kaisa meeting executive meeting ungkha o meeting ni kogumangkha salkolokma jara जों सिलायबाय सभा खालायफैनाय एवं डेमोक्रेटिक लामायाव फिरबाय फैनाय बरंनि मानथाय बरंनि सुख दुख नथि जों सभा खालायदों बेखाय जों चिनि बुबाग्राबाय कगलाम सालायगा जे चिनि जरा TYPC आगिनि जरा मेम्बार दंनाय बरक बिलाय बेयाल' दङ जेहेतु एदिसि हापांगो क्षमताना तुथिनि TYPC नि कायसा कटरमा फान थेफाजाखा फान लिजाखा बेखाय ताय ओ जे सभाव दफानि सभाव बरंनि गोबां मासिगिरि फाइस खायमाने मांगलि दङ आबनि इंको दङ इतिहास दङ आबनि बागैनो जों दिनै मिया बुबाग्राबाय कक साका आं कक सालायबनो जों जेहेतु चिनि TYPC नि चिनो अजामारनि कक ना आंबनो सायखनारिका जों दिनै मिटिं आसुमानि कक बुमांखा बुसकांगो जेहेतु एदिसि हापां लोन निनानि बागै चाइतगै दङ जे चिनि तिब्रा सारना बेकारना का आबनि बिसिंगो चिनि तिब्रा मथाव दंनाय चिन TYPC नि गोबां जत मेम्बार जारा दंनाय बरनो जाहाते किसा बुंनि प्रतिबो किसा खायरखुन आबनि बागै जों बुबाग्रानो साका बुबाग्राबो बसिका आबनो तैनो जों दिनै प्रग्राम सालायका जे सालायमानि बिसिंगो खामो जे डिस्ट्रिक्ट वाइस जों दाबो चिनि मिटिं नाय ओंखाय डिस्ट्रिक्ट वाइस जों लिस्ट थिखायनाय ओंखाय आबो लिस्ट थिखा खायबे का खबाय खायनखाय जाहाथे ओ चिनि जाया चिनि सिलायबे सभा खालायनाय जों सुबानाय बेबा ननो जाहाथे जों किसिसा बुइबे बाक्सा चिनि दफानि लोकोबाय बाक्सा बरनो किसासे जों लोन निनानि बागै जों यापिरि रमनानि मानसुबलायका बेखाय आबनि बागैनो जों दिनै मिटिं आसुबलायका खूब गाहामखा बुसकांगो जों कायसे सेमिनार खायनानि थां दङ किसुदिन आगां गुवाहाटी थांप्रो NDFB नि इंको आगिनि सेक्रेटारि समखेर बसुमतारी मुंसयके बिनि गोविंद बसुमतारी बा कक सालायका नरबो नुखाना जे ओ सेमिनार खाय जों बनो बतुमनानि सायतगै दङ बेखाय चिनि सेमिनार कायसा पटरमा जों खुमुनंगो खायनाय बेखाय ओ सेमिनार जाहाथे चिनि बुबागारानो बसं तंनायनि बागै जों सायतंनाय चिनि ADC नि CM डेपुटी CM न खबो EM रंनो बतनायनि बागै सायतंनाय जाहाथे जत्तनि सुबा सुबाय जाहाथे चिनि सोसाइटी व जारा जों सिलायबे सभा खाय डेमोक्रेटिक लामा फायनाय बरबो मोजांगै दंफोर अमनो जों नायो गांखा खायो चिनि TYPC नि खोटाल जोंथ संगै बायखा चिनि प्रेसिडेन्ट चिनि मतिलाल बर्मा बताबो नंनो बुसकांगो किसा सायखना